मेट्रिक पास जाग्रा फंबायमोन नोंथांमोनखौ बै केटिएम श'रुमाव बराय हरगासिनोलै माला लायगोन जाखो मा केटिएम मा बाइक माबा ओरै गोजौलायखौ लागोन नामा खिथु गोजौखौ लाखा नङाब्ला फस्थायनांगोन नोङो उनाव कलेजाव सिख्लाफोरजों गाखोजायाबा। हेल' फ्रेन्ड्स, वेलकाम टू बिएन बड' ब्लग इउटुब चेनेल। नोंथांखौ दिनै बयखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बराय हरबाय। ओमफ्राय आं भिडिअ लाबोया गोबां गोबाव जाबायमोन, ओमफ्राय दिनैसो भिडिअ लाबोलायबाय। ओमफ्राय मा बुंबावनो आरो, दिनैनि भिडिअआ मोनसे स्पेशल भिडिअ, माने मेट्रिक पास जाग्रा फंबाय बिनानावमोननिसिम मोनसे स्पेशल भिडिअ जालायबाय आरो बे। सोरबाफोर मेट्रिक फाइनाल होग्रा फंबाय बिनानावमोनहा नायदोंबा पास जाग्रा फेल जाग्रा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरबाय। मानो होनोबा पास जाग्रा फेल जाग्रा कंग्रेचुलेसन माने पास फेल बेथ' थाखायोना। पास जाजोबनानैलाय मा जानो, फेल जानायनि जायगाखौ सोर लानो, नङा होमबा? जाय फेल जादों नोंथांमोनहाबो लाकिलि, मानो होनोबा फेल जानायनि मासिखौ आवग्रिनो हादों। आरो पास जाग्रा बिथांमोनखौथ' मा बुंबावनो, नोंथांमोनाथ' खुसियाव दंखायो। माने गाबोननिफ्रायनो केटिएम बिनाया जुरिजेनसिगोन। मेट्रिक पास जाग्रा फंबायमोन नोंथांमोनखौ बै केटिएम श'रुमाव बराय हरगासिनोलै माला लायगोन जाखो मा केटिएम मा बाइक माबा ओरै गोजौलायखौ लागोन नामा खिथु गोजौखौ लाखा नङाब्ला फस्थायनांगोन नोङो उनाव कलेजाव सिख्लाफोरजों गाखोजायाबा। अब्ला पास जाग्रा नोंथांमोन, आं बेखौनो बुंनो सानो, बाइकखौ जुदि साननैसो उनाव होआबाना बै नोंसानि गलि सेराव दोननाय बे गोबोरखि सावग्रा खदालखौ लायनानै नोमफाखौ देथारखा, मिथिबाय? मिथिबाय? लागावनानै हो। मागोन आं एथ' खस्थ' फरायनानै पास खालामदों, आंनो मानो बाइकखौ होनो हाया, नङा होमबा? ओइ देखो बिदिनो जाखागोन। माने फंबायफोर बिनानावफोर, पास जादों होननानै इसिबां माने माबा नाङा आरो, थारमाने गोसो हो फरायनायाव। गोसो होबानो नोंनियाव अट'मेटिकलि बे बाइकआ फैखागोन आरो। थारमाने बिमा बिफायाथ' बिराद खस्थ' मस्थ'यैसो सोलियो, खस्थ'यैसो फोरोंदों। ओमफ्राय नोंथांमोनाथ' सानाखै माब्लाबाबो बिमा बिफाया खस्थ' खालामनानै खामानि मावनानै गावनि बिखान्थिखौ दै खालामनानै नोंखौ फोरोंदों, नङा होमबा? बेनिखायनो पास जाबाय, बास नोंथांमोना बाइक बेफोरबायदि गारि घरा बिनो नाङा आरो, आं बेखौनो खावलायो। आं ओरैनो जास्ट जग मडेल लांबाय, ओमफ्राय बाइकखौ बिनांगौबो सम सम हिनजाव फथायनो थाखाय, कलेजाव साफा सिख्ला लानो थाखाय, नङा होमबा? आरो आं बुंनो सानो, कलेज हाबनो मोननानै बांद्राय सिख्लाफोरखौ नुनानै फिट दाजालाहाय दै। कलेजाव ओरैनो गावलां गावथां जि समायना बिबार बारसोगारोब्रा, मेगनफ्रानो आनलेट जालाजोबनो नागिरो। बेखौ नुनानै फिट दाजालाहाय, मिथिबाय? आरो बिनानावफोर, नोंसोरबो बै केटिएमनि खिथु उन उन दाखारफा दै, नङाबा केटिएमनि उखुन्दै मोनामसुग्रा जानांगोनबो, बुजिबाय? बेखिनिखौ बुंबाय आरो। ओमफ्राय मोजाङै फरायलायदो, फरायनायाव गोसो होदो, आरो एसे बुजिलायदो आरो। केटिएमखौथ' बिखागोन जायबा जाय, बिराद केटिएम। ओमफ्राय फंबायफोर, नोंथांमोनहाबो दुखु दामोन फेल जानानै, माने नोंथांमोनहा एसे एक्सपिरियेन्ससो बारायगासिनो। नोंसोरनि पेपारखौ देग्लाय दाननो हायाखै। बै पेपार नायग्राफ्रा नोंसोर बिराद लिरदों जिबायदि लिरदों, नायख'नो हालायै लिरदों, माने पेपारानो बुंजोबनाय। बेनिखायनो नोंथांमोननि रिजाल्टआ खालमासि ओंखारफिनसिगोन, देग्लाय ओंखारनाय जानाय नंला, बिदि होननानै सानदों आरो। माने जों लिरनाया लिरदोंमोन, ओमफ्राय पास जायासै। माने नोंसिनि पेपारखौ दासिमबो दानखाङाखै, माने नेक्स्ट इयारावसो दानखांसिगोन बादि मोनदां। बेनिखायनो दुखु दाजासै आरो, नेक्स्ट इयाराव दानखांखागोन नोंसिनि पेपारखौबो। माने गोसो होफिनदो, एक्सपिरियेन्स बारायहोदो। माने फेल जानायनि जायगाखौ नोंथांमोनहा आवग्रिनो हानायानो नोंसोरनि नाम आरो। गासिबो पास जाजोबनानै फेल जायाबालाय माथो जानो, नङा होमबा? बै जायगा फेल जानायनि जायगाया खालि थाबालाय नायनो सुखुनाय नङाना, ल'दाना नुखागोन ना, नंगौना नङा? ओमफ्राय आदैमोन, नोंथांमोनाबो नोंसालाफोर नोंसाजोफोर फेल जादोंबा दुखु दामोनसै। मानो होनोबा नोंसोर बाइकसो बिजाखागौमोन, गारिसो बिजाखागौमोन, ओंखायनो, बुजिबाय? अब्ला दिनैहाय आं नैबे जायगायावनो भिडिअखौ बानायफैदोंमोन आरो, जोंनि सेरमांगा जिं नैबेहाय नै दैज्लां फैसै, दै फैजोबसै ना बेजों, ओमफ्राय नैबे बाला बोखांनानै दोनखाबाय आरो। नै नायनो हागोन बे जायगायाव, वाव भिउफ्रा। ओमफ्राय नै आंना नैबे आंनि हिर' हामबार बाइकजों फैदों आरो, नैबेजों नै नायनो हागोन। बेनो आंनि केटिएम, बेनो आंनि निन्जा, बेनो आंनि सब
आंखौ दोनलांग्रा आंनि आथिं आरो मानोथो गारि नांलायगौ बेजोंनो आं सिराव मिराव सौसिबनो हायो नङा होमबा ओंखायनो आंबोथ' बिदिखायनो हिनजाव मोनाखै जानो हागौलै केटिएम बिनो रोङैखायनो नङा होमबा नायनो हागोनब्रा भिउफोरखौथ' बिराद मोजां नुदों ओमफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो कंग्रेचुलेसनखौथ' जासिहरखाबाय मेट्रिक पास जागिरि फंबाय बिनानावमोननिसिम आरो आं जोबथारनायाव बेखौनो खावलायदों नोंथांमोनहा कलेज हाबनो मोननानै फां फुं दाजा मानो होनोबा कलेज लेभेलाव थाङोबा एसेबाबो मानसिया सोलायलाङो आरो ओंखायनो नोंथांमोनहा फरायनायाव गोसो लेखाजों जेब्लाबो एक्टिभ थाबाय थादो आरो जास्ट दा मेट्रिक पास जानायखौनो बारग'बाय बिराद गोजौआव ओरै दा सान मानो होनोबा जोंबो गोदो बिदिनो एसे बेलादबमोन नालाय फां फुं ओंखायनो दा बुजिबाय जोंबो चेन्ज जाबाय ओंखायनो नोंथांमोनहाबो दानिफ्रायनो मोजाङै मोजां लांखायोबा मोजां जायो ओमफ्राय जोंथ' फां फुं दुगा माराबाबोथ' माबा बाइक थाइक बिनायनि रेकर्ड गैया आरो बिफेरखायाखै मानो होनोबा न'आव गैखाया जोंहाथ' गरिबखा ओंखायनो बिनोबो गोसो जाया ओंखायनो आंबो खावलायो फंबाय बिनानावमोन गावनि न'खरनि हाल सालखौ नायनानै सोलिबानो जाबाय आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबसै दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरो जास्ट ओरैनो इन्टारटेनथ' बुंला माने नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन जासिहरनाय भिडिअ जाबाय अब्ला गाज्रि दामोनसै फंबाय बिनानावमोन नोंथांमोनहाबो फेल जादोंबाबो गाज्रि दामोन जाय जाय फेल जादों जाय जाय पास जादों कमेन्ट खालामहरबानो जाबाय माबे डिभिसनाव पास जादों पास जाग्राफ्रा आरो फेल जाग्राफ्राबो खिथाहरबानो जाबाय मानो होनोबा फेल जाग्राफोरा बिराद लाकिलि मानि थाखाय नोंथांमोनहा साननानै ला नेक्स्ट इयाराव आं देग्लाय आं लिरदोंमोन थार्ड डिभिसन पास जानायनि नाथाय सानदो आंना थार्ड डिभिसनबो फैयासै नेक्स्ट इयाराव आं स्टार्ट मार्क लागोन बेफोरबायदि साननानै फरायबानो जाबाय आरो नोंथाङा स्टार्ट मार्क लागोन आं होननानै टारगेट खालामनानै फकास खालामनानै फरायोबा निस्सय फार्स्ट डिभिसनाव थांगोन बे आरो आं सेकेन्ड डिभिसन खालामगोन होननानै फरायोबा नोंथाङा थार्ड डिभिसनावसो थांखागोन बे आरो खोथाया ओंखायनो जेसे हागौ एसे सिमांखौ गोजौआव लाङो ओरै गोजौआव अब्लानो नोंथाङा साक्सेस जाखागोन आरो फेल जानायफ्राथ' दुखु दाजा नोंथांमोननि पेपारखौ आं होखाबाय देग्लाय दानबाबो दानख'नो हायाखै नोंथांमोनहाबो लिरदोंमोन बिराद लिरदोंमोन ओमफ्राय दानख'नो हायिनि थाखायसो रिजाल्टखौ नोंसिनिखौ होथ'नो हायाखै आरो नेक्स्ट इयाराव होनो होननानैसो नेनानै दं माने लिरनानै दोनखाबाय दानै जेब्ला दानखांगोन अब्ला नेक्स्ट इयाराव नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां फैसिगोन आरो रंजाथों होनबाना नो अब्ला गाइस बेखिनियानो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय आंनि भिडिअखौ जाय जाय मोजां मोनदों शेयार खालामना होबानो जाबाय आरो माथो बुंबावनो नोंथांमोनहा मा खालामनांगौ मा खालामनाङा मिथिखायो थाफाग्रा भिउस बारायला होजोबनांगौ नङाबा भिउस फैयाथ' भिडिअ बानायनो गोसो जाखाया नालाय ओमफ्राय बिराद मोजां सिनारि आरो नै बेलासि खोमसि जाबाय आरो ओमफ्राय बारा मोजां नुवाखै जानो हागौ भिउआ सानाबो गैला नै हाबबाय गोमोरबाय साना अब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबबाय गाइस माने आं भिडिअ लाबोया गोबां गोबाव जाबायमोन ना ओंखायनो नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो फंबाय बिनानावमोननि थाखाय अब्ला बेनोसै भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनहा बयबो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय बाय बाय।